खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोजोन गैयै सान, समाजाव गाज्रियै सोंखारिनाय मोनगोन, आंगो लोगोफोरानो खैफोदाव खोख्लैगोन। वृष राशि धोन दौलत खहा जानो हागौ, मोजां खामानिया आद्रा जानानै थागोन, जिउआव असान्ति जागोन। मिथुन राशि समाजाव बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन, न'खराव गोजोन थासारि फैगोन, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। कर्कट राशि हरखाबै देहायाव सानाय सुनाय नुजानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन, रां रुफा खहा जासोगोन। सिंह राशि खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, गोजोननि हां लानो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कन्या राशि देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ, जानो लोंनो खहाबै जागोन, बायजोआव दावबायैया गाहाम। तुला राशि फालांगियाव जाफुंसार जानो हागोन, न'खरजों रंजा बाजायै थानो हागोन, बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृश्चिक राशि दान्थे बिदान्थे जाफ्लांनो हागौ, बायजोआव ओंखारियानो गाहाम, साना जेंनाजों बुंफबगोन। धनु राशि मेगन गोसानि नोजोराव गोग्लैगोन, देहा सावस्रिखौ सानाय सुनाय मोनगोन, गावखौ रैखाथि होनाया गाहाम। मकर राशि फालांगि खालामग्राफोरा खहा जानो हागौ, न'खराव गाज्रि थासारि सोमजिगोन, गाज्रि सान। कुम्भ राशि लोगोथिनि सोमोन्दोआ फेलें जागोन, साना गिलुं गिलुंजों बारलांगोन, गावनि लोगोफोरजोंनो सुथुर जागोन। मीन राशि गोथार सान, गावनि लुबैनाय बायदि थांखियाव सौहैनो हागोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।